बिएम सोराब चेनेलाव फिन खेबसेबाव बरनाय थाबाय दहाय बावै आं खेबसे लाइभ फैदोंमोन आरो नोंथांमोनजों दायो आं क्विकलि लाइभ फैबावनाय जाबाय आरो एसे लेटआनो जाबाय 8:30 जाबाय दायो 8:35 स' निमाहा बिनाय थाबाय नोंथांमोननि माखासे समखौ डिस्टार्ब होदोंब्ला माने बिराद बिग ब्रेकिं निउज सिस्टेम बायदियानो बुंजायो गिबि खेब फार्स्ट टाइम गोबां गेदेर सोमोनांथाव बाथ्रा मिथिबायना रायजो राजाफोर गिबि खेब आरो गोबां गेदेर सोमोनांथाव बाथ्रा बड'लेण्ड पिपल फ्रन्ट बा बिपिएफ पार्टिनिफ्राय फार्स्ट टाइम गिबि खेब माने आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम मोनसे गांसे आर'ज बिलाइ रायजो राजाफोर हाग्रामा महिलारि बिथांनि गोबां सोमोनांथाव बाथ्रा कि बिथाङा बिथांनि पार्टी बा बड'लेण्ड पिपल फ्रन्ट एबा बिपिएफ पार्टिनिफ्राय गांसे आर'ज बिलाइ बाट बेवहाय गोबां लेट जानाय बायदि सिस्टेमानो जाहैनाय बायदि मोनबाय आङो अब्लाबो आं नोंथांमोननि सिगाङावहाय फरायनायनि खोन्थानोसै आं दायो नोंथांमोननिसिम ओमफ्राय बिनि गेजेराव आं दहायनो खेबसे लाइभआव माखासे बाथ्रा बुंखाबाय आङो जाय बाथ्राफोरखौ नोंथांमोना एसेबाबो खोनाबाय नङा होमबा दा आङो बिनि गेजेराव आं नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव खेबसेबाव फरायनानै होबावनोसै नङा होमबा स' बेनो जाबाय दिनैनि बे लेटारा दिनैनि बे आर'ज बिलाइया रायजो राजाफोर बारा गोबाव जायाखै बेखौ पाब्लिश होनाया खमावबो 3-4-5 घन्टासो जाबाय बायदि मोनदां आरो नोंथांमोना जुदि लाइभआव फैबायब्ला एसे लाइक खालामनानै हो जाहाथे आङो बेवहाय माखासे आर'ज बिलाइखौ फरायनायाव एसे इन्ट्रेस्ट मोनो स' नोंथांमोना लाइक खालामबानो जाबाय स' बेवहाय फरायबाय आइडियाखौ सिम आफादगिरि गाहाय नेहाथारि दुलाराय बर' फरायसा आफाद बड'फा हाउस आरो बागानसालि क'क्राझार आरो बिनि गेजेराव कालारा जाबाय दिनै डिसेम्बरनि 23 2020 मायथाइनि सरखार दानायाव मदद खालामनो हांख्रायनाय आयदा आं खेबसेबाव फरायना होबावनि बिपिएफ आरो इउपिपिएलआ जुथायै बिटिसिआव सरखार दानायाव मदद खालामनो हांख्रायनानै बे मोनसे मानिना गिबियावनो बिपिएफ हान्जानि जानानै दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम जोंनि बिग्रायारि साबायखर बावहरबाय नोंथांमोना बे खोथाखौ बयबो मोजाङै मिथिखागौदि थांनाय 7 आरो 6 डिसेम्बर 2020 आव जालांनाय 40 बिटिसि बिसायख'थियाव बाहागो लानानै बिजेपिआ 9 इउपिपिएलआ 12 जिएसपिआ 1 कंग्रेसआ 1 बिपिएफआ 17 मासियाव देरहासार जायो नुनायाव रावबो हान्जायानो हारसिङै सरखार दानो जखानि मासि मोनलायैयाव बर' हारिनि गायसननाय फोथांनाय आरो थामोन्थानि थाखाय सोमावसारग्रा आफाद एबसु बिएलटि इन्डिएभिनि दैदेनगिरिफ्रा दाजानाय बिपिएफ आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जयै बिटिसि सरखार दानायनि खाबु दंमोन मिथिबायना बे मोनसे लिरबाय खाबु दंमोन होनना बुंबाय आरोना नाथाय बर'फोरनि रासिन जौगानाय आरो खौसेथिखौ माब्लाबाबो लुबैयै हादरारि राजखान्थि हान्जा बिजेपिआ खैसार खालामनानै इउपिपिएल आरो बर' हारिनि हेंथायै जुजिग्रा राजखान्थि हान्जा जिएसपिनि सासे बिजाथिखौ लांखारनानै इनायै सरखार दानाया बिटिसिआव खुंथायखौ अरायनि थाखाय बर'फोरनि आखाइनिफ्राय लांनो नाजानाय होननानै जों सानो बेबायदि बाथ्रा बुंदों आरो लोगोसे बेयाव बुंबावदों बिपिएफ हान्जाया बिटिसिनि सार्थआव 10 बोसोरनि कंग्रेस आरो 5 बोसोरनि बिजेपि हान्जाखौ मदद खालामना दिसपुराव जुथायै सरखार खुंबोदों बै समाव बिथांमोना खावलायसेयावबो माब्लाबाबो बिथांमोनखौ जों बिटिसिआव सरखाराव लाफायाखै बिनि जाहोना जाबाय हादरारि राजखान्थि हान्जाया बिटिसिआव हाबनाय माने जों बायदि उन्दै हादरसा राजखान्थि हान्जाखौ अरायनि थाखाय मनग्लाबनाय भारतनि संबिजित 6थि फारिलाइनि सिङाव दाजानाय बिटिसिआव ट्राइबेलफोरनि हा-हु राव थुनलाइ हारिमु बायदि रैखाथिनि खोथा रोखायै मख'नाय दं बेबायदि मोनसे बाथ्रा आरो बुंबावदों नाथाय बिथांमोना बेवहाय खुंथायनि खाबु मोननांगौब्ला जों हारि हिसाबै थांना थानो एसेबां बोसोर जुजिनाय गावखौ बावसोमनायनि ओंथिया बहा थांनो बे मोनसे सोंलु
जों सोमावसारनायजों मोननाय गावनि बिथांनि खुंथाय गोहोखौ मालाय गोहो गोरानि आखायाव बोरै गनायनो होयो बा गनायहोनो हायो बा गथायनो हायो। बे मोनसे बाथ्रा जाबाय, मोनसे सोंलुबाव बियो। आरो बिनि पेराग्राफ मोनसे जाबाय, जों सानो फोथायो बर' हारिमायारि सान्थौ आरो नोजोरजों दाजानाय बिपिएफ आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जानि अनगायै गुबुन मोनसे राजखान्थि हान्जाया बिटिसिनि खुंथाय मासियाव जिरायनायखौ अरायबो बर' आफाद सानसुमै आरो रायजोफोरा गोरबोजों मदद खालामनो हाया। मा होनदों बेयावहाय? जिरायनायखौ रावबो बर' आफाद सानसुमै आरो राजाफोरा गोरबोजों मदद खालामनो हाया आरो गनायना लाया। नाथाय हादरारि राजखान्थि हान्जा बिजेपिआ बर'नि थामोनथा आरो इयुनखौ फोजोबस्रांनो जा खायदायै बिटिसिआव हाखु दाखु सरखार दाबाय, बेयो थारै बर' हारिखौ फोजोबस्रांनो खैसार सानायनि अनगायै जेबो नङा। बै खैसारनिफ्राय बारग'नो दिनै जों राजखान्थि मुङाव राजखान्थि खालामना गावजों गाव एना एनि जालायनायखौ नागारना हारिनि स्वार्थआव खौसेयै मा होनदों बेयावहाय? गाबथालायनांगौ, माने गाबथालायनांगौ होनना बुंदों आरोना। आरो बिनि गेजेराव बिनिखायनो जोंनि गुरै खावलायनाय जाबाय, गुवाहाटी गोजौ बिजिरसालि बिथोन बायदियै फैगौ 26 डिसेम्बर आगोल बिटिसिनि गुथुमसालियाव गोहोनि बिबां सोलायनायाव बिजेपि हान्जानि खैसारनिफ्राय गोजानाव थानानै गावजों गाव एसे नागारनाय आरो सहाय लानाय गोसोथिजों बिपिएफ आरो इउपिपिएल मोन्नैबो हान्जाया ज' जालायनानै सरखार दानायाव नोंथांमोननि गेजेरजों जानानै मदद खालामनो दावगाबोनांगौ आरो हारिया खौसेथियै गसंथानांगौ। एसेनोसै। बे मोनसे आर'ज बिलाइ बड'लेण्ड पिपल फ्रन्ट एबा बिपिएफ पार्टिनिफ्राय हाग्रामा महिलारि, श्रीजुत हाग्रामा महिलारि, प्रेसिडेन्ट अफ बिपिएफ पार्टी, आरो श्री प्रबिन बर', जेनेरेल सेक्रेटारि एक्टिं। स' बिनि गेजेराव बिथांमोना मोनसे आर'जलाइ हरदों। दुलाराय बर' फरायसा आफाद अल बड' स्टुडेन्ट इउनियन प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारिनो मिन्स मिस्टार दिपेन बर' सार आरो लोगोसे लरेन्स इस्लारि सारमोननिसिम बा बे मोनसे आर'ज बिलाइ हरनाय जादों। आरो आं सानो बेवहाय बे आर'ज बिलाइखौ बिथांमोना इउपिपिएल पार्टिनिबो हरनो हागौमोन खोमा, आरो लोगोसे बिथांमोना हरदोंबो जानांगौ। आं बाथ्रायाव मोनसे बे बाथ्राखौसो बुंनो सानो, एसे लेट जाबाय नामा बेबायदिबो सानलायलाङो। आरो लोगोसे माबा मोनसे प्लेनिं दं नामा बिसोरनि, कनस्पिरेसि माबा मोनसे थानो हागौ नामा, ना कि जान माबा मोनसे दासो जेनगोनखाय बेबायदि मोनसे आर'ज बिलाइ हरदों नामा। स' बे बिराद जों बे बाथ्राखौ साननांगौआ जोंनि दायित्व, आरो जों बेखौ बुंफोरना होनाया जों मिडिया बा जोंनि खामानि, नङा होमबा? जों मोनदों, जों बेखौ साननानै होदों नोंथांमोननि सिगाङावहाय, बै कुइसनखौ सिखार होनांदों आङो। दा नोंथांमोना मा बबेसिम कुइसनखौ थाङो बे नोंथांमोननि दायित्व। दा आंनिफ्राय आं जिखिनि कुइसनखौ आंनि गोसोनिफ्राय सिखारदों, आं बे कुइसनखौ नोंथांमोननि सिगाङाव दोनगोन। मानो होनोब्ला बेवहाय जुदि इउपिपिएलनिफ्राय जुदि थाङोब्ला अब्ला 12 जन ओरै 17 जन, होमबा बेसेबां जाहैखो? होमबा 29 नङा होमबा? 29 जाहैबाय। 29टा सिट जोंनो आरामसे इउपिपिएल आरो बिपिएफआ देरहागोन आरोना, इउपिपिएल आरो बिपिएफआ। दा मोनसे आं दहायो बे बाथ्राखौ आं बुंखाबाय रायजो राजाफोर नोंथांमोननि सिगाङावहाय। गोबां लेट जाबाय नामा बियो नामा होमबा? दा प्रमद बर' साराबो माने गोबां बाथ्रा बुंखाबाय, नङा होमबा? स' बेवहाय जागोना एसे असम्भब जाबाय, एसे लेट जाबाय बायदि मोनदां। माने गोबाव माने दा बेखौ माखासे रायजो राजाफ्रा गनायनानैबो लाबाय। दा माखासे रायजो राजाफ्रा बुङो, कमेन्ट खालामो, जों बिपिएफखौ देरहानो थाखाय नोंथांनो भट होआखै सार होननानै प्रमद बर' सारखौ बुंबाय।
आं बिथांनि लाइभनि बिथांनि भिडिअखौ आं नायदों कमेन्टखौ नायदों फरायदों दा गोबां रायजो राजाफ्रा बेवहाय कमेन्ट होदों बिपीएफ पार्टीखौ देरहाहोनो बा बिपीएफ पार्टीखौ सरकार दाहोनो थाखाय जों भट होआखै सार नोंथांखौ सरकार खालामनो थाखाय नोंथांखौ फेदेरनो थाखाय नोंथाङा रुल खालामनो थाखाय नोंथाङा बे बिटिसिखौ बा बिटिआरखौ दैदेननो थाखाय बिनि थाखायसो नोंथांनो भट होदों बेयाव कमप्रमाइज गैया नैदि बायदि बाथ्रा गोबां बुंदों आरो जोंनि चेनेलाव जायफोर भिउ खालामग्रा जाय जोंनि चेनेलाव जायफोर भिउ नायदों जायफोर भिउवार्सफोर बिथांमोनाबो बे बाथ्राखौ बुंगासिनो दं आरोना दा नोंथांनि सिगाङाव आं आर'जलाइ बिलाइ देखायदों बेयो 23 दिनैनि गाबोन रिजाल्ट गाबोननो जासिगोन दा 26 आव बुंदों बिथांमोना बेवहाय लिरनाय मथेथ' बिथांमोना बुंदों बेवहाय 26 आवहाय र' आं बेखौ नोंथांनि सिगाङावहाय फरायना खोन्थाबावनि दा बेवहाय साद' फारिलाइ आरो लोगोसे 26 डिसेम्बरनि आगोल 26 डिसेम्बरनि आगोल बे बाथ्राखौ बुंनाय जादों 26 डिसेम्बरनि आगोल बेवहाय माने बिपिएफ जों लोगोसे सरजाबफानानै जुदि गुबुन पार्टीनिया जुदि सरजाबफायोब्ला होमबाना बिपिएफ आरो इउपिपिएल सरकार दानाय जागोन दा कुइसना बेसो कि बिपिएफआ मा थांखिजों बे आर'ज बिलाइखौ हरदों आरो इउपिपिएलआ मा थांखिजों बै समावहाय आर'ज बिलाइखौ हरदोंमोन दा बै समाव बिपिएफआ मा थांखिजों इउपिपिएलनि आर'ज बिलाइखौ नाजावाखैमोन आरो दा हरखाबै बिथांमोना मा थांखिजों इउपिपिएलनो आर'ज बिलाइखौ हरदों बिराद गिदिर सानथावना बाथ्रा बियो आंहा बुंनांगौ बेवहाय जेबो गोनांथि गैया नोंथांमोननि सिगाङावहाय आंहा मोनसे कुइसन जायखौ आं नुदों आं बेखौ नोंथांमोननि सिगाङावहाय बुंनानै होनांगौ रायजो राजाफोर नङा होमबा जायनि जाहोनाव नोंथांमोना जाहाथे गोनो गोथो जाया नोंथांमोना बुजिनाया गोबां गोनांथि आरो बै बुजिनायखौ आं नोंथांनि सिगाङाव खोन्थानांगौआ गोनांथि बेनोखि बिपिएफ पार्टीनि श्री हाग्रामा महिलारि आरो लोगोसे प्रेसिडेन्ट बिथाङा आरो लोगोसे बिनि गेजेराव श्री प्रबिन बर' जेनेरेल सेक्रेटारि एक्टिं बिथांमोना आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम गांसे आर'ज बिलाइ हरदों बे मोनसे कमप्रमाइज सिस्टेम मोनसे इउपिपिएल आरो बिपिएफआ हानजाया मोनसे सरकार दानानै बे बिटिआरखौ बासायनांगौ बेबायदि बायदिसिना बाथ्रा बाहायदों आरोना दा मोनसे खोथाया बेनो कि बयबो पलिटिकेल पार्टीनि रायजो राजाफ्रा पलिटिकेल पार्टीनि दैदेनगिरिफ्रा गावबागाव मोनसे पार्टीखौ सरकार दानो हिसाबै माने बिथांमोना कन्टेस्ट खालामदोंमोन इलेक्शनाव ओंखारदोंमोन जायनि जाहोनाव मोनफ्रोमबो पार्टीया दिनै सिंगल हारसिङै देरहानो हानाय गोहो जायासै बिपिएफ पार्टीया 17 सिटखौ देरहानानै लानो हाबाय आरो इउपिपिएलआ 12 आरो बिजेपिआ 9 आरो जिएसपिआ 1 आरो कंग्रेसआ 1 स' बिनि गेजेराव गासै 40 सिटखौ बिनि गेजेराव राननाय जाबाय रायजो राजाफोर आं बेखौ खेबसेबाव नोंथांनि सिगाङाव बुंबावनि आरो नोंथांमोना जाहाथे बेले बेजे जाया खायसे मानसिफ्रा लाइभखौ नायो आरो समावहाय माने माखासे बाथ्राखौ मोनथिजोबा आरो माखासे समाव खायसे मानसिफ्रा सर्टैनो लाइभआव फैयोब्ला बै बाथ्राखौ माने मा बुंदों मानि सायाव सावरायदों बेबायदि जायो बेनिखायनो आं बेखौ फिनै बुंफिनबावबाय गासै 40थायावहाय 17था सिटखौ बिपिएफआ मोनदोंमोन आरो 12थाखौ इउपिपिएलआ बिजेपिआ 9 कंग्रेसआ 1 आरो जिएसपिआ 1 आरो बिनि गेजेराव गासै 40था सिटखौ राननाय जाबाय जायनि जाहोनाव मोनब्रैल' सिट नांबावगौमोन बिपिएफनो जाय बिथांमोना हारसिङै सरकार दानो हागौमोन आरो बिनि गेजेराव दायो बिथांमोना 17थाल' मोनबाय आरो बिनिखायनो बिथांमोना दायो आदार्स मोननै बा इउपिपिएलनिफ्राय मोननै पार्टी मोनबानो माने मोननै सिट मोनबानो बिथांमोना रुल खालामनो हागौमोन खोनानो मोननाय मथे गोविन्द सार आरो लोगोसे माने रनजित बसुमतारी सार बिथांमोननो माखासे आर'ज बिलाइ बा मोनसे हरदोंमोन बे बाथ्राखौ खोनानो मोनदों आरो बिथांमोना अलरेडि इउपिपिएल पार्टीया सरकार दाखाबायानो होनजायो मानो होनबा बिजेपिजों आरो जिएसपिजों लोगो नांनानै बिथांमोना हारसिंनो सरकार दाबाय बा जिएसपिखौ जुदि बिथांमोना गारोब्लाबो ओमफ्राय बिथांमोना हारसिङैनो जेनेबा माने बिपिएफ
बिजेपि आरो इउपिपिएल सरकार दानो हानाय गोहोआ दंखायो मानो होनबा 21 थाल' सिट नांगौ जुदि जिएसपि आरो कंग्रेसजों बिजेपिजों लोगो नांनानै जुदि सरकार दानो थाङोब्लाबो बिथांमोननियावहाय अनलि 19 थाल' सिट थागोन आरो 21 सिटे बिजेपि आरो इउपिपिएलनियाव थागोन जाय बियो माने इम्पसिबल बे जानो हानाय नङा मानो होनबा जुदि इउपिपिएल आरो बिजेपिआ जुदि कमप्रमाइज जानानै बिथांमोना मोनसे एडजास्ट खालामखायोब्ला जुदि स्ट्रंलि बेवहाय जुदि बे जोङो मोनसे खौसेथि जानोसै होननानै बिथांमोना खालामखाबायब्ला बिनि गेजेराव सासेबो जुदि गुगायाब्ला अब्ला बे जानो हागौ बाट थाङै थुङै बाथ्राया मा जाहैबाय 17 निफ्राय मोनसे खमायनानै अनलि 16ल' थाबाय बिपिएफ हानजानिफ्राय दा बिनिफ्राय होमबा साननानै नायदो 12था ओजों फारसे माबानिफ्राय 9था बिजेपिनिफ्राय होमबा 12 ओरैनो 9 जायोबा 18 होमबा बिनिफ्राय 9 निफ्राय ओरैनो मोनसे 1 थांबाय होमबा 21 ता सिट जाहैबाय जिएसबि निफ्राय 1 लांबाय होमबा 22 ता सिट जाहैबाय आरो बिपिएफ निफ्राय जुदि 1 लाबोयोब्ला 23 आरो जुदि कंग्रेसनिखौ 1 लायोब्ला 24 गासै 24 ता सिटखौ इउपिपिएल जिएसपि सरि कंग्रेसखौ लाफायाबा जेनेबा हमना ला सापज 21 22 23 गासै 23 ता सिटखौ लाखानानै दंखायो इउपिपिएल आरो बिजेपि ओमफ्राय बिनि गेजेराव जिएसपि आरोना मानो होनबा बिपिएफ निफ्राय सासे थांबाय नालाय स' बेखौ आरोना दा बेवहाय कुइसना बेसो कि बेसेबांसिम थांबारगोन गाबोननि दिनावहाय माखासे बाथ्रा दं 24 आवहाय स' बिनि गेजेराव जोङो रिजाल्टखौ थाबैनो मोनथिनो मोनसिगोन गाबोननि दिनावहाय माखासे बाथ्रा मोनथिनो मोनगोन आरो सोर सरकार दामारगोन इउपिपिएलआ सरकार दामारगोन इउपिपिएलजों बिजेपिजों सरकार माने नांनानै सरकार दामारगोन ना बिपिएफजों बिजेपिजों सरकार दागोन ना जुदि बिजेपिआ ना माने सरकार दानायावहाय गोग्लैयालासिनो बे बिपिएफ आरो इउपिपिएलसो सरकार दागोन नैबे मोनसे बाथ्रा ना इउपिपिएलआ जुदि दा नैबे इउपिपिएलआ बेखौबो साननांगौ दङ जुदि बिथांमोना बिपिएफखौ जुदि बिजेपिखौ जुदि थगायोब्ला होमबा बिजेपिखौ थगायनानै बिथांमोना जुदि बिपिएफजों थाङोब्ला अब्ला बिपिएफआ सिङै जुदि बिजेपिजों थायोब्ला अके दिनैनि बाथ्रा दिनैनि दा हरावनो मिटिं खालामबाय सापज हमना ला दिनैनि हरावनो मिटिं खालामबाय इउपिपिएलजों बिपिएफजों मिटिं खालामनानै लेखा फरा खालामलायबाय थां बेखौनो स्ट्रेटै जुदि डाइरेक्टलि बिपिएफआ माने स्ट्रेटै बिजेपिजों जुदि थाङोब्ला अब्ला होमबाना इउपिपिएलआ ओरैबो गैया जासै मानो होनोब्ला बिजेपिखौ थगायनानै फैयोब्लाथ' होमबा बिपिएफआथ' ओरै थाङोब्ला स' बेफोरबायदि सान्थौआ गोबां साननो गोनां बाथ्रा बेफोरनि सायावहाय माने थागोन थाया बेफोरबायदि सायाव साननो गोनां बाथ्रा मानो होनोब्ला बे पलिटिक्सआनो बिराद जामेला मिथिबायना पलिटिक्सखौ माने गोबां हुसियारै गेलेनांगौ आरो पलिटिक्सखौ गोबां हुसियारै सामलायनांगौ गोनांथि दा ओरैबा ओरै नुवाखै दा बिपिएफ पार्टिनि जानानैनो दा गेलेबाय ओमफ्राय बिपिएफ पार्टिखौ गारनानै दा माने इउपिपिएल पार्टिजों बा बिजेपि पार्टि बा जिएसपि पार्टिजों थांसिगोन बा थांबाय 16 थाल' थाबाय 17 निफ्राय नायदो माने ओरैबायदि आरोना स' बेवहाय दायो गोबां लेट सिस्टेम बायदि आंबो नुहुरबाय मानो होनब्ला सिगाङावहायनो बे फारसेनि सान्थौखौ साननांगौमोन बिथांमोना जेब्ला 17 ता देरहादों लोगो लोगोनो बिथांमोना जुदि बेफोरनि सायाव जायोब्ला अब्ला इउपिपिएलखौ डाइरेक्टलि बिथांमोना मोनसे आग्रह खालामनांगौमोन मोनसे माने लेटार हरनांगौमोन बा मोनसे फन कल खालामनांगौमोन फन कल खालामनो थाखाय बेसेबां समाय नांगोन मोनसे मबाइल आं थिखांबाय मबाइल थिखांनानै टु सेरबाय खमावबो 10 सेकेन्ड बा 1 मिनिटखौनो हमना लाबाय दे 1 मिनिट खालामबाय रिंगौमानिनो आरो बिनि गेजेराव 10 सेकेन्ड होनबा 1 मिनिट 5 मिनिटनि गेजेरावनो गासिबो जाथाया कमप्लिटलि फिनिश जाजोबो आरो नङा होमबा रायजो राजाफोर स' बेबायदि सान्थौ आरोना दा दिनै बेवहाय माने मोनसे लाजि फोनांनाय बायदिसो जाहरनाय बायदि नुहुरो आङो सापज हमना ला बिजेपि माने सापज हमना ला बिथांमोना जुदि इउपिपिएल पार्टिनियाव थानायमोनब्ला जुदि बे बाथ्रा खामानिखौ गनायनानै लानो हागौमोन आं दहायनो बे बाथ्राखौ बुंखांबाय सापज हमना ला नोंथांनि बिनानावखौ नोङो बै मानसिनो हाबा खालामबाय नङा होमबा बैखौ नोङो माने नोंनि बिबोनां बानायबाय बा बैनाय बानायबाय बेखौ नों बैनाय बानायबाय बे मानसिखौ बैनाय खालामबाय दा बै नोंनि बिनानावखौ बैनो हरखाबाय जासिखाबाय बा बेजों हाबा खालामखाबाय कर्ट मेरेज खालामखाबाय दा बिनि गेजेरावहाय नों बे बिनानावखौ बोखांना लाबोनानै गुबुन बे सासे मानसिनो हरोब्ला होमबा बे माने बिबोनाङा बा नोङो बैनाय जायखौ बुङोमोन बै सासेखौ होमबाथ' बेजों दुश्मन जाना थाबाय गोबां गाज्रि दुश्मन जाना थाबाय माबा मोनसेथ' बिराद गाज्रि दुश्मन जाना थागोन ना स' बेबायदि सिस्टेमैनो दा जाखाबायानो जायामोनब्ला मोनसे खोथामोन दा बेफोरजोंनो सरकार जिएसपि बिजेपि
ओमफ्राय इउपिपिएल जोंनो लानानैनो दा दिनै समायखेराबो खालामखाबाय दा जोंहा प्रमद बर' सारखौ बिटिआर नि चिफ दोनबाय आरो लोगोसे डिपुटि चिफ हिसाबै गबिन्द सारखौ दा दिनै गबिन्द सारा डिपुटिनि चिफ जानो थाङाखैमोन बाट बिथांमोननि आफादनिफ्राय बिथांमोननि पार्टिनिफ्राय बिथांखौ माखासे गोबां नारसोमनायनि गेजेराव बा बिथांखौ गोबां माने जासिनायनि गेजेराव बिथांखौ डिपुटि चिफ बानायथारबाय मानो होनोब्ला ओरैबायदि मानसिखौसो नांगौ डिपुटि बा लिडारफोराव जाय मानसिया माने लुबैनाय बेफोरबायदि अहंखार आखुनि गैया आरो मोजाङै थान्दायै हारिखौ दैदेनलांनाय थान्दायै एरियाखौ दैदेनलांनाय बयखौबो समान नोजोरजों नायनाय स' बेबायदि मानसिखौसो नांगौ आरो दा दिनै गबिन्द सारखौ पलिटिकेलाव हाबामोन बिथाङा पलिटिकेलावबो हाबामोन आंनि सिगाङाव आं जेब्ला इन्टारभिउ लादोंमोन फार्स्ट टाइमहाय अब्ला बै समावहाय बिटिआर रेकर्ड जादोंमोन बिनि उनावहायनो आं बिथांजों लोगो हमनानै बिथांजों इन्टारभिउ लादोंमोन नोंथांमोनाबो नुदों स' बे इन्टारभिउ लानाय समावनो आङो डाइरेक्ट इन्टारभिउखौ दोनथ'दोंमोन अब्ला फार्स्ट टाइम आं गबिन्द सारजों लोगो हमदोंमोन अब्ला आं गबिन्द सारखौ बुंदोंमोन सार नोंथाङा पलिटिकेलाव हाबगोन नामा स' बिथाङा बुंबाय आं पलिटिकेलाव हाबा दा आं बेखौ खोनानोबाय बिनि उनाव दा जायफोर मानसिफोरा बे रां रुफानि इसेबां खावरि जाया बैबायदि मानसिखौ सायख' इउपिपिएल पार्टिया सायख'नानै लिडारशिप दोनदों बा बिथांमोना एमसिएलए केन्डिडेट बा नमिनेट खालामदों बिथांमोनखौ टिकेट होदों स' बेबायदि हिसाबैनो जायगानि एरियानि बा दैदेनगिरिफ्रा बिथांमोना आर'जलाइ होबाय गबिन्द सारनो बा जायनि जाहोनाव गबिन्द सारा बिथांमोननि आर'जलाइ हिसाबै बिथाङा पलिटिकेल पार्टियाव हाबबाय बे बाथ्राखौ आं खोनानो मोनदों दिनै दा बैसोर बायदि मानसिखौ जुदि बायनो थाङोब्ला बैबायदि मानसिखौ जाय मानसिखौनो जेने थेनेसो माने एमसिएलए नि टिकेट होनानै एमसिएलए बानायबाय आरो जाय मानसिखौ जेने थेनेसो माने रायज्लायनानै मोजाङै सावरायलायनानै बिथांखौ माने डिपुटि चिफ बानायबाय होमबा बैफोरबायदि मानसिखौ बायनो हानाय सम्भब जागोन नामा हाया बे जानो हाथारनाय नङा बे माने बेफोरबायदि जाथावना नङा स' बेनिखायनो बै समाव बायनायनि बाथ्राखौ गारनानै माने बिसोरखौ ओरैबायदि होगोन होननानै बायनायनि बाथ्राखौ गारनानै बिथांमोना जुदि माने जोङो गासिबो इउपिपिएल आरो बिपिएफ जों खौसेथि जानायमोनब्ला खौसेथि जानानै सरकार दायोब्ला मोजां जागोन होननानै बै समावनो जुदि बुंनायमोनब्ला बे माबा मोनसे जागौमोनखौ आङो नुहुरनाय बायदि नुहुरदों आरोना रायजो राजाफोर मानो होनबा जोंबो बिसोरजों थाफायाब्लाबो जों बिसोरजों माने गिदिंफायाब्लाबो बै बे जाय सार्कोल निउसनि गेजेरजों जों जाय नुयो ससियेल मिडियाजों जों जायखौ नुहुरो बा डाइरेक्टलि नायहरनो हायो अबजार्भ खालामनो हायो बेबायदि बिथिङै नाहरोब्ला बेबायदि बाथ्रा जायो आरोना दिनै फारसेथिंजाय दिनै मोनसे एप्लिकेसन लेटार हरबाय माने बेयाव केस खालामबाय माने पुलिसाव हाइकर्टसिम थांबाय माने बिपिएफ पार्टिया हाइकर्टसिम थांबाय केस फाइल खालामबाय आरो लोगोसे जों फारसे दुलाराय बर' फरायसा आफादनो बै बे माबाखौ लेटारखौ हरबाय दा माने बुजिस'नो हायासै माया अबेथिंजाय मा माने बिराद माने बाथ्राया सानथावनाया बिराद माने गिथावना आरो ओरै फारसेथिं जादों आरोना साननोनो माने मा अबेथिं थांगोन ओरैबायदि जादों आरोना बे पलिटिक्स बेखौनो पलिटिक्स होनो रायजो राजाफोर मिथिबायना बेखौनो होनो पलिटिक्स नों दिनै दं गाबोन गैया गाबोन दं दिनै गैया नों बैजों थागोन दिनै बोरैबा जायोबा गोसो जायोबा बिथिं थांगोन स' बेफोरबायदि आरोना खोथाया स' दिनै माखासे रायजो राजाफ्रा बेफोरनि गेजेरावनो माने सिखार जानो गोनां जायो आरोना रायजो राजाफोर जों फिसा फिनल' मानसिफ्रा बेखौ डाइरेक्टलि सापर्ट खालामसिगोन जायनि जाहोनाव जोङो बैखौ देरहानायखौ नुथारसिन बायदि नुसिगोन बै देरहानायखौ जोङो थांथिं नुनानै बिथांमोनखौ जों सापर्ट खालामसिगोन आरो थांथुं बिथांमोननि पार्टिनिफ्रायनो बे पार्टिनि मानसिफ्रा गारनानै गुबुन पार्टियाव थांसिगोन आरो बै पार्टिखौ जायखौ सापर्ट खालामदोंमोन नोंथांमोननि पार्टिखौ बेखौ नागारनानै गुबुन पार्टियाव थांनानै बैसोरखौ देरहाहोसिगोन दा नोंथाङाथ' महर मोखां देखायनानै जिन्दाबाद होनबाय नोंथांमोनाथ' महर मोखां देखायनानै जिन्दाबाद होनबाय नङा होमबा दा बिनि उनावहाय बे जाय पार्टिया देरहागोनथारमोन बै पार्टिनिफ्रायनो गानानै गुबुन पार्टियाव हाबैबाय बैसोरसो देरहाबाय स' होमबा प्रब्लेमा सोरनि जागोन जोंनिसो लस जाबाय नङा होमबा जोंथ' भट होयो नङा होमबा जोंथ' सापर्ट खालामो स' बे आरोना खोथाया स' गासिबो बेफोर मेन्टेनेन्सआ लिडारफोरनि आखायावनो दंजोबो स' जोंसो गावजों गाव मा जायो बुलाय सोलाय जागासिनो दंसै आरो दा गावजों गावनि गेजेरावनो बेफोरबायदि जाना दं आरोना आं बेखौ बुंनो सानो रायजो राजाफोर आं थख' बुंगोन बाथ्राखौ डाइरेक्टलि सिदा बुंगोन नोंथांमोना गाज्रिमोन मोजांमोन बे नोंथांमोननि बाथ्रा आंनि गोसोआव आंनि मेलेमाव जि सानदों आरो आं बे बाथ्राखौनो बुंगोन आरोना दिनै बेफोर मोनसे माने प्लानिं बेफोर मिथिबायना रायजो राजाफोर बे मोनसे बे प्लानिंनि दारैनो गासिबो बाथ्राया सोलिलांगासिनो दं आरो रायजो राजाफोर दा बिनि थाखायनो दिनै माने बे प्लानिंनि थाखायनो माखासे जानो हागौ दा दिनै जाय पार्टिया देरहाखाबाय जाय पार्टिया बिजेपिजों जिएसपिजों जाबाय बिसोरबोथ' बोरै फावसायगोन बे बिराद
माने मुस्किल आरो आं नुहुरनाय मथेब्ला बिथांमोनाथ' फावसायनाय नंखाया मानो होनब्ला बिथांमोना गोदो समनिफ्रायनो बिथांमोनजों माने रायज्लायबोबाय ओरैनि सायाव डेभेलपमेन्टनि सायाव बायदिसिनानि सायाव दा बिथांमोना बिटिआर एकर्डखौबो इमप्लिमेन्ट खालामा होननानै बुंबाय स' बिटिआर एकर्डनि जिखिनि दफाफोर बा जिखिनि प्रजेक्टफोर दङ बेफोर आंनि रेसपन्सिबिलिटि नङा आंनि रेसपन्सिबिलिटि नङा बेबायदि जाबाय स' बेबायदिखौ नायोब्ला होमबा बोरैहाय बिथांमोना जाय बिटिआर एकर्डनि इमप्लिमेन्टखौ खालामथारनो नाजादों दा बेफोरबायदि जागोन आरोना दा जुदि बिथांमोना जुदि बै बे माने ओरै माने जइन जानानै जुदि खालामोब्ला बिथांमोन बिजेपि पार्टिखौ जिएसपिखौ गारनानै डाइरेक्टलि बिपिएफजों थाङोब्ला अब्ला बेवहाय गोबां मानसिफोरनि माने सोंखारि जानायखौ बाथ्राखौ लानो गोनां जागोन बिजेपिनि गासै गुथाय जेसेबांखिनि रायजो राजाफोर दङ बिथांमोननिफ्राय फिउचाराव भट मोनगोनखौ आसा खम जानांगोन मानो होनोब्ला बे गोबां गिदिर इस्यु थांगोन रायजो राजाफोर गोबां गेदेर इस्यु थांगोन रायजो राजाफोर मिथिबायना जुदि बिजेपिखौ जिएसपिखौ थगायनानै जुदि बिपिएफआव थाङोब्ला पिपल पार्टिया अब्ला फिउचारावहाय जुदि जाय आलो गोजोन थासारिखौ लुबैनानै मोनसे पार्टि दानानै इलेक्सन गेलेदोंमोन बे रुला थानाय नङा आं बेखौ नुहुरदों आरो ओमफ्राय बै समावहाय मा जागोन जेब्ला इलेक्सन जागोन अब्ला बे इलेक्सन समाव बिजेपि पार्टिनि मानसिफ्रा बे पिपल पार्टिखौ गोबां सोंखारिनानै गोसोआव थाहाबनानै थागोन आरो भट होनाय नङा बे मोनसे नाम्बार 1 मिथिबायना बे मोनसे गोबां गिख्रांथाव जाथाय गोबां गिख्रांथाव बारहुंखा जागोन आरोना आरो लोगोसे बेवहाय जायफोर मानसिफ्रा हाग्रामा महिलारि बिथांखौ सैया जायफोर मानसिफ्रा बिपिएफ पार्टिखौ सैयालासिनो इउपिपिएल पार्टिनो होदों भटखौ होमबा बैबायदि मानसिफ्राबो प्रमद बर' सारखौ बा इउपिपिएल पार्टिनि मानसिफोरखौ सोंखारिगोन बा मोजां मोननाय नङा मानो होनब्ला कमेन्टआवनो आं गोबां नुखाबाय जों नोंथांखौ सरकार दाजानो लुबैनासो नोंथांखौ सिट बानायनो लुबैनासो जों नोंथांनो भट होदों जों बिथांजों कमप्रोमाइज खालामजानाय बा बिथांनि सिङाव थाफिननाय बेनि थाखाय जोङो नोंथांखौ भट होआखै नैबायदि बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों अब्ला बिथाङा ओरैनो बिजेपि पार्टिनि माखासे रायजो राजाफोरजोंबो दुश्मन जाखागोन आरो लोगोसे इउपिपिएलनिफ्रायबो जिखिनि रायजो राजाफोर दङ भट होनानै बा अबावबाथ' 1000 4000ल'सो आरफोर ना 10000 15000 बहाबा कनस्टिट्युएन्सियाव समस्तियावहाय इउपिपिएलखौ सापर्ट खालामग्राथ' दंना स' बै 10000आबोथ' 10000 भटार्स ना बै 10000 9000 बा 12000 भटार्सआबोथ' भटार्स ना बिसोरनिबोथ' रेसपेक्ट दं ना नङा होमबा स' बेफोरखौ लानानै स' होमबा बेयाव हेंथा जागोन आरो दुश्मनी जागोन प्रमद बर'खौ उनावहाय रायजो राजाफ्रा एसे माने ओरै लेंबानो ओरै थांनाय ओरै लेंबानो ओरै थांनाय बेबायदि साननानै उनावहाय बिथाङा भटखौ खोमानानै लागोन बे मोनसे आरोबाव थारमाने मोनसे बाथ्रा जाबावबाय आरो बिनि गेजेरावहाय मा जाबाय लिडारफोरनि सायावहाय जाय लिडारफोरा माने बिपिएफ पार्टिखौ गारनानै माखासे सुबुंफोरा थांदों ओरै जइन जाहैदों जाय मानसिफ्रा बिपिएफ पार्टिखौ नागारनानै बिपिएफ पार्टिनि थाखायनो खामानि जौगाहोनो हायाखै जाय दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां जौगानायनि थाखाय रायज्लायबोबाय थाबाय नाजाबोबाय थानाय जाय मानसिफोरा हेंथा होबाय थादों बैनि थाखाय दा बिथांजों जुदि गोरोबनानै खामानि मावोब्ला नै बेवहाय इउपिपिएलजों आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों एसे एनै गेंग्रें गुंग्रेङा जागोनखौ नुहुरो आरोना मानो होनबा बे दुलाराय फरायसा आफादावबो गोबां दैदेनगिरि दं जाय दैदेनगिरिफ्रा इउपिपिएल पार्टिखौ गोबां सापर्ट खालामो बिकज अफ माने बिपिएफखौ फेजेननो थाखाय बा बिपिएफनि राजखान्थिखौ फोजोबनो थाखाय माखासे सुबुं ओमफ्राय बिनि गेजेराव आरो ओरैबायदि सुबुं दङ जाय अनलि बिपिएफ आरो इउपिपिएलखौ माने फोजौनाय बा इउपिपिएलखौ माने गाहायाव दोननाय इउपिपिएलखौ गोजौ खालामनाय बेबायदि नङा जास्ट हारिखौ जौगाहोनो बा एरियाखौ जौगाहोनो थाखाय बेफोरबायदि खामानि मावग्रा बे दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव दङ दा खोथाया जाहैबाय बेनि गेजेराव बेले बेजे जुदि दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे पार्टि लादोंमोन बेनो जाबाय पिसिडिआरनिफ्राय कनभार्ट जानानै दा इउपिपिएल जाहैबाय स' बेबायदि खेथ्रआव दा एसेबां गोबावनि गेजेराव दा जेननोसैखाय माने बेबायदि आर'जलाइ होदों नामा होननानै बेखौ सानदों नामा दा माने दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो इउपिपिएल पार्टिनि दैदेनगिरिफ्रा स' बेफोर गासिबो गुलाय गुजाय आरोना रायजो राजाफोर आं नोंथांमोननि सिगाङावहाय बे बाथ्राखौ आं खोन्थानानै होबाय नोंथांमोननि सिगाङावहाय आं नोंथांमोननि बे बाथ्राखौ खोन्थानानै होबाय दा बेवहाय खेथ्र मानसिफ्रा बुङो बिपिएफ गभर्नमेन्ट उइल काम बेक बिपिएफ गभर्नमेन्ट उइल काम बेक बहा थांगोन दाथ' इउपिपिएल गभर्नमेन्ट जादों दा जुदि दा इउपिपिएल पार्टिनि माखासे रायजो राजाफ्रा दा बादलि दा दैदेनगिरिफ्रा दाथ' इउपिपिएल गभर्नमेन्ट होनगासिनो दङ दा बे इउपिपिएल गभर्नमेन्टखौ इरेज खालामजानो लुबैगोन जानो बे इउपिपिएल पार्टिनि मानसिफ्रा नङाना खमायनाय माने लुबैनाय नङाथ' बिदिथ' लुबैनाय नङाना बिथांमोनाथ' इउपिपिएल गभर्नमेन्ट जाय बाथ्राखौ बुंदों बे इउपिपिएल गभर्नमेन्टखौनो बुंबाय थागोन बा बेखौनो बुंजाबाय थानो लुबैगोन दा नै बेयावहाय जुदि बिपिएफजों इउपिपिएलजों जुदि थाफिनबा बिपिएफ गभर्नमेन्ट बेबायदि जाबाय स' बेबायदि बाथ्रा बुंनायखौ
माने एसे बेवहाय माखासे सान्थौना दङ दा बेवहाय माखासे बिजिरनाय दङ दा हारसिङै सोरबा सासेया दैदेनगिरिया बेवहाय जइन जागोन बेवहाय बिदि बाथ्रा नङा मानो होनबा बेवहाय उरखाव गोरा इउजि ब्रह्म बा उरखाव गोरा सारबो दङ बे उरखाव गोरा ब्रह्म साराबो माखासे बाथ्रा बुंगोन बिथाङा सासे आइडल बर' हारिनि सासे दैदेनगिरि बेस्ट अफ दा माने ससियेल वर्कार इन आवर बड' पिपल फर बिटिसि पिपल बा बिटिआर पिपल सो बिथांनिबो माखासे एडभाइस बिथांनिबो माखासे थिरांथा बिथांनिबो माखासे मा माने होनोमोनलाय फाइनाल रिजाल्ट बिथांनिफ्रायबो जागोन सो बिथाङा जिखिनि बाथ्रा आरो बिथांमोना मोनसे कमिटि दागोन सो बेफोरबायदि दानाय दा मानसिफोरा गुबुन जायगायाव दंजोबो बहाबा दंजोबो दा बोरैहाय दा माने दा बहा जाबावगोन बे माने बिराद लेट जानाय बायदि जाबाय आरोना बे आं बेखौ सानो आरोना सो थेंक इउ सो माच गाइस भिडिअ लाइभ थानायनि थाखाय नोंथांमोना आंजों नायबाय थानायनि थाखाय आं दिनै जेसेबांखिनि बुंनांगौ आं दिनै आंनि बाथ्राखौ आं लानानै बुंबाय दायो बिथांमोना एसे लेट खालामनाय बायदि जाबाय मानो होनोब्ला सप्ता माने मास मोनसे 15 दिननि गेजेराव बा सिगां इलेक्सन जायैनि सिगांबो जुदि बिथांमोना जों जुदि सरकार दानो हायाब्ला नोंथांमोननिजों जोंनिजों खौसेथि जानानै मोनसे सरकार दागोन मोनसे रिजनेल पार्टि दागोन बा मोनसे रिजनेल सरकार दागोन बेबायदिबो बुंनांगौमोन बिथांमोना बे स्ट्रेट इनसाइड अफ दा माने पलिसि बिथांमोना रायज्लायनो हागौमोन बेफोरबायदि जागौमोन सो नोंथांमोना दानिया बुंदो नोंथांमोना सोरखौ सरकार दाजानो लुबैदों प्रमद बर'खौ ना हाग्रामा महिलारिखौ ना हाग्रामा आरो प्रमद बर' नोंथांमोना सोरखौ दाजानो लुबैदों हाग्रामा महिलारिखौ सरकार दाजानो लुबैदों ना हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर' बिथांखौ सरकार दाजानो लुबैदों ना प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारिखौ सरकार दाजानो लुबैदों ना प्रमद बर' आरो बिजेपि सरकार दाजानाय जिखिनि दा दङ बेखौनो दाजानो लुबैदों बिराद गिदिर कुइसन बायदि जाना दं मिथिबायना दा बे बाथ्राखौ साननांगौ नोंथांमोना प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारि ना हाग्रामा महिलारि ना प्रमद बर' नैबे मोनसे बाथ्रा फैगोन नङा होमबा प्रमद बर' बा हाग्रामा महिलारि जायोब्ला होमबा प्रमद बर' सारखौ सिट जागोन बा हाग्रामा महिलारि एबा प्रमद बर' होनना बुङोब्ला हाग्रामा महिलारिया सिट जागोन नै बेबायदि गोबां गुलुंजों दाथ' ओरैनो रोखायै स्पष्ट भाबै जोंहा बिटिआरनि चिफ मिस्टार प्रमद बर' बिथां बा जोंहा सारा बुंखाबाय गावनि लाइभआवहाय प्रमद बर' सारा बेखौ जाथावनो नंला बे लेट जाबाय स' दायो सरकार एग्रिमेन्ट गासिबो जाजोबखाबाय जास्ट बेवहाय सल' खालामनांसिगौ केस होनायनि थाखाय नङाबाथ' बै समावनो सरकार माने सरकारनि खामानिखौ मेनटेन खालामनो हागौमोन कर्टआव केस जानायनि थाखायनो दिनै बिथाङा गावसिनि मेनिफेस्ट'आव लिरनाय जिखिनि पलिसिफोर बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय हायासै दा बिथांमोना केस होनायनि थाखायनो बिथांमोना दा ड्रप खालामबाय स्टप खालामदों बिपिएफ पार्टिया बेबायदि बाथ्रा बाहायदों आरो जोंहा बिटिआरनि गोदान CEM चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार मिस्टार प्रमद बर' बिथां सारा बे बाथ्राखौ बुंदों आरोना नङाब्ला बिपिएफ पार्टिया जुदि बेबायदि केस फाइल खालामोमोनब्ला दालागै जोङो इमप्लिमेन्ट खालामनो हासिगोन प्रजेक्टफोरखौ स्टार्ट खालामनो हासिगौमोन माखासे बिथिङाव गोबां आवगायबावसिगौमोन बे बाथ्राखौ बुंदों आरो बे 10 दिननि गेजेराव दा बेयाव केस फाइल खालामनायनि थाखायसो बे बाथ्राया जादों आरो स' आंनि मथेब्ला बेयाव केस खालामनो गोनांथियानो गैयामोन आंनि मथेब्ला दाबो केसखौ उइथड्र खालामनो हायो केसखौ उइथड्र खालामनानै बिथांमोनानो सरकार दाबाय बा दाथोंसै बेफोरबायदि खालामलायनानै थानाया आरो गोरोबलायनानै थानाया सिंजोंबाबो बेखौ थानाया गाहाम आरोना 5 बोसोर फैबावगोन आरो 5 बोसोर नङा होमबा 5 बोसोर फैबावगोन नङा होमबा स' दिनै खेबसे जेननाय आरो देरहानाय थाखायो नङा होमबा जेननाय आरो देरहानाय थाखायो दिनै आङो मेट्रिक एग्जाम होदों मेट्रिक एग्जाम होनाय लोगो लोगोनो आं फेल जाबाय होमबा फेल जाबाय आं बिनि मिनिङा बे नङाखि आङो गाबोन नेक्स्ट बोसोराव आङो मेट्रिक एग्जामखौ होफिना नङा होमबा बेथ' बाथ्रा नङाना बोराबना थाबाथ' नोंनि लाइफआ नोंसो दंस' जागोन नोंथाङासो मेट्रिक पास जायालासे नोंथाङासो साख्रि मोननाय नङा नङा होमबा स' बेबायदि बाथ्रा आरोना थेंक इउ स' माच गाइस रायजो राजाफोर नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय दिनैनि बे लाइभआव फैनायनि थाखाय स' नोंथांमोना मानि सायावहाय नोंथांमोना प्रमद बर' नि सरकार नांगौ ना हाग्रामा महिलारिनि सरकार नांगौ ना इउपिपिएल प्लास बिपिएफ सरकार नांगौ ना बिपिएफ प्लास इउपिपिएल सरकार नांगौ ना इउपिपिएल बिजेपि जिएसपि नांगौ ना बिपिएफ बिजेपि जिएसपि सरकार नांगौ स' नोंथांमोननि सायावहाय नोंथांमोना बुंबानो जाबाय कमेन्टआव खालामनानै खोन्थाबानो जाबाय नोंथांमोननि कमेन्टखौ रायजो राजाफ्रा एसे नायलायनानै गावजों गाव नायलायलायनानै माखासे एनालाइज खालामनो हागोन बिजिरनाय खालामनो हागोन स' नोंथांमोना बेवहाय सोरजों सरकार दाजानायखौ लुबैदों इउपिपिएल बिजेपि ना बिपिएफ बिजेपि ना इउपिपिएल बिपिएफ ना बिपिएफ इउपिपिएल खुलुमनाय थाबाय रायजो राजाफोर थेंक इउ स' माच थेंक इउ